गोजोनथाव खौरां जायफोर दाखालि बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फंबाय बिनानावमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मानोना क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय काचुगाव इउएन एकाडेमि फरायसालिमायाव देग्लाय बोसोरनि 2023-24 बोसोरारि सोलोंथाइ ओइचएसनि सेथि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं फरायसाफोरा गाव गावनि मुंखौ थिसनफैनो हागोन। आरोबाव फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ मिथिहोनाय जाबावोदि नोंथाङा नोंनि गथ'खौ गोग्गो आरो मोजां गुन आब्रुथि गोनां फरायसा खालामनोब्ला नोंथाङा बे फरायसालियाव मुं थिसन जाहाथे फरायसानि जिउआव जाफुंसारनो हायो। बेनिखायनो गोसो गुदुं मानगोनां दिथागिरि नोंथांमोनहा थाबैनो जगाजग खालामदो। बे फरायसालिमायाव उफ्रा रोंगौथि हाबाफारि फोरोंनाय जायो। बेवहाय स्मार्ट क्लासनिबो खाबु दं। नोंथाङा नोंनि गथ'खौ गोग्गो आरो मोजां गुन आब्रुथि गोनां फरायसा खालामनोब्ला अब्ला नोंथाङा गोबाव खालामालासे गथ'नि जिउआव जाफुंसार जानो थाखाय थाबैनो स्क्रिनाव होनाय 7002441224 एबा 8876989501 जानबुं नम्बराव सुलाद लाना बे फरायसालिमायाव मुं थिसननो जगाजग खालामदो। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।